खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासैनिसिमबो। आङो दायो हाग्रा एवनानै दसे रेस्ट लादों। ओरैबायदि सान्दुं आरो ओरैबायदि गरम आरोखि। अबयसे गरम लाबा आंनि थाखाय खामानिया जेबो नङा। आं मावनो गोसो जालानो सान्दुं अखा आं जेबो मिथिया, बेखौ आं जेबो एक्सन लाया आरोखि ना। आं सान्दुं बोथोरावहाय गानफब जोमफब जुथा लंपेन्ट फोथायनाय नङा, जुथा गाननो आं नै मुजा गानलायखायो, टफि आखान्थि गोलाव बिदि लंपेन्ट गानजोबो आरोखि ना। आङो बेबायदि मावनो इन्ट्रेस्ट जायो। आं मावबायथाय गरमजों सान्दुंजों आं जेबो आं माबा खालामा, बर' मा होनोमोनलाय, जेबो एक्सन लाया आं बेफोरजों। आंनि मावनांगौला अखालाबो सान्दुंलाबो आं मावो, जेबो नङा। आं इन्ट्रेस्टखा मावनायावहाय दासान्दि आरोखि ना। दिना माबायदि जायो बेखौ बुंनो हाथ'ले। आरो बेजों लोगोसे भिडिअ'आनो जाहैबाय सोरनिबा गोसोआव नांनो हागौ दै, नांनो हागौ बे भिडिअ'आ। सोरबा मानसिया मोजां थायो नालाय, मोजांनि थाखाय मोजां खामानियाव आवगायो, गाज्रिनि थाखाय गाज्रियाव आवगायो आरोखि ना। बिनि थाखायनो आं बेखौसो बुंनो सानदों। बिराद इम्परटेन्ट दै बे खोथाया, खोनासंना ला आरो बुजिनानैबो ला। सोरबायदि मानसिया थगायसुला बेफोर मानसिया बुजिनानै ला। सैथो मानसियाथ' सैथोनि थाखाय मोजांखा, बेखौ बयबो बुंनो हाखायो। आरो मोजां मानसिखौहाय रावबो बाख्नायखाया, मोजांबो बुंखाया, गाज्रि होनखायो। गाज्रि मानसिखौसो मोजां होनो नालाय दानि जुगाव, बेखौ बुजिनानै लादो। आरो बेजों लोगोसे हिन्दु ख्रिस्टाननि सोमोन्दो गैया आंनि दिनैनि खोथा बाथ्रा बुंनाया। जिखुनु हाबा जाबाय आरोखि ना। ख्रिस्टान हिन्दुनि सोमोन्दै आं इयाव जेबो बुङा। हाबा जाबाय, हाबा गोथार जुलि लाबाय बिसोरो। गोथार जुलि लानानैहाय गोथार जुलियावनो मानसिखौ थगायनो मोजां मोनो नामा? बिदिथ' थगायनो मोना, हामा। जिखुनु मालाबानि समाव एदावै मायै बुंनाया बे बेलेग बाथ्रा जायो। होनब्लाबो थगायनाय हुदाया एसेब्लाबो गाज्रि आरोखि ना। एसे माने गोबां गाज्रि। आरो सानसेलाबो हमजायो मानसिया, गाज्रि मानसिया, थगायग्रा मानसिफ्रा। फान्दिं फान्दालाबो सानसेलाथ' हमजाखायो। बेनिफ्राय बेनो जाहैबाय, दुखु मोनग्राफ्रा मोनदो, मोजां मोनग्राफ्रा मोनदो आरोखि ना। आरो बे भिडिअ'खौ हागौमानि शेयार खालामनानै हो। हागौमानि शेयार खालामनानै हो आरोखि ना बे भिडिअ'खौहाय। बे मानसियाबो नुहैथों आरोखि। आं नामाखौबो मुंख'वा, बिनि नामाखौ मिन्थिया आं। बारा गोजाननि नङा, बियो मानसिया बारा गोजाननि नङा। आरो आं जोंनिनो बे एरियानिनोखा, चिरांनिनोखा इयो। जोंनि चिरांनिनोखा बे मानसिया। आंखौ होननानै बे मानसिया सिनाया दिनैसिम। हाबा लानायनि उनावलाबो, लायैनि सिगांलाबो आंखौ सिनाया जानो हागौ, सिनायदों जानो हागौ। बे खोथाया बे भिडिअ'आ सोरनाव थांनानैहाय नांहैयो, नंगौना नङा बेखौ मिलायदो आरोखि ना, एडजास्ट खालामदो। आंनिनोमोन नामा बुहुला, आंनोमोन नामा होननानै साननानै नाय। हाजारावहाय सासेल' दे इयो, 100 जनाव सासेल' बिनि बुहुला, आंनिखौ खामानि मावनाया। बियो गोथार जुलि होननानै आंनि केमेराखौ लांबाय, लोगोफोरनाव बिहरनानै लांबाय नालाय दे, मोजांनि बाथ्रा। आंथ' भाराबो जायो केमेराखौ। मानसि नायनानैसो हरो आं, मानो होनब्ला केमेराखौ आं गोदाव सोराव हरा। आरो आंनि बे केमेरायाबो थाइसे थाइनैजों बायाखै आं, 50-60 हाजारजों बायाखै। टटेल आंनाव दा बे आंनि केमेरानि माबायावहाय 2-2.5 लाखनि दङ। गोरोंफोरनाव सों, मिथिग्राफोरनाव सों, बेसेबांनि दामि बे केमेराया। सनि C7, बे सनिजों खेबजादों, भिडिअ' खालामदों, फट' खेबजादों आरोखि ना। गोबां फट' खेबजादों। आरो बिनि फैसाखौ मा खालामदों आंनो दिनैसिम थाइसेबो हराखै। बेफोरबायदि भिडिअ' आं लाबोनो गोसो गैया दे, होनब्लाबो आं दिनैनिफ्राय लाबोनाय जाबाय आरोखि ना। दिनैहाय लाबोनाय जाबाय। दुखु मोनलामोन, गाज्रि मोनलामोन, नोङो आंखौ जाहोआ, आंबो नोंखौ जाहोआ। आं खामायदों, आं जादों, आं मावदों, आं मोनदों, आं मावा आं मोना, बेखौ आं मिथिखायो। होमब्लाबो मानसिखौहाय जबानखौ बिदि फोथैनो नाङा। आरो आंनि केमेराजों बेसेबांथा फट' खेबजादों नोङो,
1000नि गोजौ आंनि केमेराजों फट' खेबदों। नोंनि फट'आ आंनाव दङ, दासिमबो सेभ खालामनानै दोनदों आं। आंनि लेपटपआव सेभ खालामनानै दं आरो आंनि मबाइलावबो दङ, मिथिबाय? होनब्लाबो आं नोंनि फेसखौ, नोंनि महरखौ आं होआ दे। आरो होनांगौब्ला नों लाजिनांगोन। नों सासे गोथार जुलि जाजेनदों, फार्स्टआवनो आंखौ केमेरानि थाखाय आंखौ थगायबायब्ला 1600, 1700, 1800, 2000 खौ थगायबायब्ला नोङो आंजोंथ' मोजाङै रायज्लायना लांदो लोगोफ्रा। खमसे खम आंनि लोगोनो हरनानै आंनो हरहोदो। आंनिथ' केमेरानि फैसा मोनलानो जायो। आरो आंनि एफा दामि केमेराखौ आं गोदाव सोराव हरा। आं लोगो मोजां होननायखायसो हरबाय। आरो नों मानो थगायनांगौ? हाबा मालिकआ फैसाखौ हरोमोनब्ला लोगोआबो आङो होफैनो हागौमोन। खोथाया मोननै थाङो। केमेराखौ लांबायब्ला मोन दामोन केमेरा लांग्राया दायथ' लानांगौबो जायो। मोनसे दुखु मोननो नाङा लोगोफोर। साबेसे केमेरा खेबनो दुखु दामोन? जाया मावदों बिनि आखायावसो रिक्सआ थायो नालाय। आं दा हाग्रा एवदों, गया सिफायनांगौला आंनि रिक्स ना, नंगौना नङा? हाग्राखौ आं एवबाय, दंफांखौ गयाखौ आं एवस्रांलाथ' आंनि दाय जागोन। बिनिखायनो जाया लांदों बियो रिक्स लानानैहाय, मावग्राया रिक्स लानानै होफैनांगौ। आरो जाया मालिक खेबनो बिहरदों, हाबा मालिक, बेबोथ' बुजिनानै फैसाखौ हरनांगौमोन। आं सानो एफाराब दामिनि केमेरा बायनानै आंखौ बिदि खालामबायब्ला, आङो फैसा हराब्ला नाङा, आं बिथामाखैबो। आं दिनैसिम बिथामाखै। आरो हाबा मालिकनाव आं खेबसेल' फन हरदों, रायलायगोन होननानै बुंदों बोराय बुरै। आं नेदों रायलायनानै हरथों होननानै। बार बियाखै। 2 टाइम्स आं फन बुबावदों। फन आं बेखौ ब्लक खालामनानै दोनदों, मिथिबाय? नोंसोर गोथार जुलि लादों, गोथार जुलि लानानैहाय केमेरानि थाइसे थाइनैखौ नोंसोर थगायबायब्ला नोंसोरनाव मा बोर दं? मा बोर दं? बेबायदि थगायलांनानै जानोसो नोंसोर हाबा लादों नामा? बुंमोन आंनाव फैसा खमजुरि जाबाय, नोंजों एथ'नि जबान जादों, एथ'ल' हरनो हानायसै, मोजां रायलायहर, स्रा स्रि। हाबा बिगोमायानो रायलायहर आंजों, स्रा स्रि रायलायहर, आं गाज्रि मोना। गोबां मानसियानो खालामो आंखौ। जबान बायदि लाङो, माखासेफ्राथ' थगायो। बिदि खालामनो नाङा आरोखि ना। बे आं केमेरायाबो ओरैनो जाबजुब्बाय बायाखै। आंबो मोनसे प्लानिं, मोनसे आंनि आइडियाजों, माबा मोनसे आइडियाजों आरोखि ना, खामानि मावनो थाखायसो आं बेखौ लादों। अबयसे आं खेबनो रोङा। आं जि खेबलाबायो आंनि बेल'। मानसिफ्रा बिदि हाइ फाइ आं खेबनायखौ आं बेबायदिखौबो बुंनो थाङाखै। लाबो नोङो केमेराखौ लांबायब्ला फैसाखौथ' हरनांगौमोन। मानो आंनि नाम्बारखौ नोङो ब्लकआव सोनानै दोननांगौ? फन बुफिनला जाया। आं दस्रा नाम्बारजों, आंनि नाम्बार मोनसेजों बुला हाबावोमोन आं बुवाखै। गोसोखौ मिन्थिदों आं। बियो फैसा हरग्राबो नंखाया, आरो हरनांगौला इयो मास मोननै मोनथाम बिदि दोनाबो, मास मोननैखौलाय दोनाबो ना, आं मिथिगौ। रायलायगोन होननानै दिनैसिम हरनाखै। बे भिडिअ'आ नोंनिसिम सहैगोन, बे भिडिअ'आ, मिथिबाय? हाग्रा एवनानै गरम मोननानैहाय आं नोंनि थाखाय बे भिडिअ'खौ बानायदों। आरो जाय मानसिफ्रा बेखौ नायदोंब्ला शेयार खालामनानै हो। सोर हाबा जादानामोन 2025 मावहाय आरोखि ना। मानसिनि नामखौथ' आं मिथिया, लाबो बिनि फट', हौवा गोदान, हिनजाव गोदान, स्टेन्ड बाय आंनाव दंजोबो। आंनि मबाइलजों खेबनाय, केमेराजों खेबनायनि नालाय। जबान बायदि केमेराखौ लांबाय, लांनानै आंखौ बिदि थगायबाय आरोखि ना। बिदि खालामनो नाङारा। नोंसोरो इसोरनि आशिर्बाद नांगौला, गोथार जुलि लाबायब्ला नों सहायसो होनो हाबावनांगौ।
सहायसो होनो हाबावनांगौ जों मानसिया। आरो नोङो गोदान जुलि लादानावनो गोथार जुलियावनो नोङो थगायनायनि हुदासो लादोंला नोंनाव सासे मानसिखौ दुखु होबायब्ला बेसेबां नोंनि थाखाय आघात जानानै थागोन। आं मोजां मोनाखै फंबाय। आं फंबायसो लिंगोन, मानो होनब्ला आं नोंनिफ्राय देरसिनखा, मिथिबाय? नायनायाव आं देरसिन बायदि मोनदों, बैसोङा जायाङा आंबो जाबाय, होनब्लाबो नोंखौ आंनिफ्राय लैसिन मोनदों आरोखि ना। बिदि खालामनो नाङा फंबाय। नोङो फाराब मोजां आंनि केमेराजों खेबजाबाय, सनिजोंसो 7C सनिजों खेबजाबाय नोङो। लेन्स गंसे बायनांगौला दाम खमनिनो 30,000नि बायनांगौ। आरो बेजों 1000नि गोजौ खेबजानानै केमेरानि साथारा माथो जायो? नोंसोर मिन्थिगौ नामा? साथाराथ' गाज्रि जालाङो। माखासे मानसिफ्राथ' मिन्थिखागौ। आंनि गोलोमदै फसरनानै आं थाइसे थाइनै खामायो, आं बेजों आंनि बिजनेसा एरोखोमा होननानै आं सानो आरोखि ना। गेदेरनाखौथ' हाया आं, थाइसे थाइनैजों आं जुजिनानै आं खामायो, मावो दाङो जायो, बेरायो आं। नोंथांमोना नुगासिनो दं आं मा जायो, आं बहा बेरायो, नोंथांमोना नुगासिनो दं। नायनायाव सोरबाफ्रा साननो हागौ मुखाया डेन्जार मालदार। आं बिदिबो नङा, आं गोरिबसो। आं दिनै बायदियाव माहाजोन मोनब्ला बिदि गय बागान एवबाय थागौमोन नामा? हाजिरा होजोबगौमोन आंनो एवजोबबाय बे गय बागानखौ फिथाइ थाइजासिम नै आंनो एवजोबबाय, आंनो गायबाय फोथांजोबबाय, आं हाजिरा लायो। आंनावबो गोबां प्लानिं दङ। थाइसेनिफ्राय थाइनैयाव फैगोन खोमा, थाइथामनिफ्राय थाइब्रैयाव फैगोन खोमा, बेखौ आइडिया खालामनानै आं मावो। आरो आंनि थाइसे थाइनै फैनांगौखौबो नोंसोरो बिदि थगायोब्ला मारै जानांगौ? बिदि खालामनो नाङा आरोखि ना। माने बिदि खालामो? नोंसोर गोथार जुलि लाबाय होननानै आंखौ बिदि खालामबायब्ला नोंसिनाव आशिर्बादना थानाय नङा मानोथो? नोंसिनि थगायनायखौथ' आं नांजाया, लाबोआ सानदोंमोन आं। नोंसोर थगायबाय, आङो लामा मोनसे होगोन होननायखौ आं मिन्थियो। आंनाव आसा दङ बेबायदिखौ। नों थाइसे थगायदोंब्ला आंनाव थाइनै फैगोन। नों 10 थाखा थगायदोंब्ला आंनाव 20 थाखा फैगोन, मिथिबाय? नाथाय जाय मानसिया थगायदों बेहासो लस जागोन, बेहासो लस जागोन आरोखि ना। आंनाव लस जाया, आंनाव लाबसो दं। नोंनिफ्राय डाबल लाब दं। साननो हागौ बेबायदिखौ बुजिला माने भिडिअ लाबोदोंबो साननो हागौ। होनब्लाबो बुंबाय आङो, गोबां मानसिया थगायो नालाय। आरो आंथ' थगायजाग्रा मानसिखा, आं मिन्थिगौ। आं थगायजाग्रा मानसिखा। आं गोदै गोदै रावाव गोजावैलासो आंखौ थगायखायो, फानदिंखायो, आं मिन्थिखागौ। होनब्लाबो थगायग्रा मानसिनोनो जेबो खामानि होआ। सानसे समाव इयो दस्रा जागोन बिनि खामानिया। जायहा थगायजादों बेनो लासैनो जौगालांगोन, मिथिबाय? होनब्लाबो आंनि केमेराखौ बिदि खालामनो नाङामोन आरोखि ना। एफाराब खेबजाबाय, एफा गोबाव नेबाय दिनैसिम, नेलाबो दिनैसिम गैया, बे फैसा थाइसेबो गैया आंनाव। माने थाइसे मोनलाबो थाइनै मोनलाबो खामानि होयोना मानसिनाव। नों दिनैहाय न'निफ्राय ओंखारनानै नों आजिखालि साइकेल रावबो सालायले, सेंग्रा सिख्लाफ्रा, बोराइसाफ्राबो सालायले। नों न'निफ्राय ओंखारनोब्ला नोंनाव स्कुटि लाना ओंखारनोब्ला, बाइक लाना ओंखारनोब्ला नों बेसे गोजान थांनांगौ, बिनि थाखाय 100 थाखा 50 थाखा थाव सोआलानो नों सहैया आरो सफैया, बेबायदि आरोखि ना। बेबायदिनो आंनिबो केमेरा मालाबानि समावथ' बाहायै गाज्रि जागोन मागोन। बे समावथ' आंबो फोसाबनो नांगोन ना। बेफोर फैसाया बहा मोनगोन आंलाय? बे फैसाजोंनोथ' आं बानायनांगोन। बेबायदि आरोखि ना। बिदि थगायनो नाङा आरोखि मानसिखौ। आं दुखु मोनदों। मथा मथि आंनि नाम्बारखौ ब्लकआव सोआलाबानो मोजां रायज्लायहरनानै आंनोहाय फंनैसो बुंजानो लुबैदोंमोन। आदा नङाला फंबाय, मोनसे सोमोन्दो, नङाला बा नोंथां, अनेक सोमोन्दो दङ बुंनो।
फैसा आंनि बिराद सर्ट जाबाय अननानै नों खमा खालामदो एसे खम लादो एथ'ल' लादो 2000 लानायाव दे 200 300 400 खम हरदो नैबेबायदि जानांगौमोन जबान बायदि जायाखिसै होननानै आरो 2000 निफ्राय आङो 1800 रायलायखादोंमोन ना मानिदों आङो बुंनायखाय आरो आंखौ दा इदिसो थगायबाय आरोखि इदि जायो नामा मानसिया इदि खालामनो नाङा आरो बुंखायो आङो जाय मानसिया आलां जालां मानसि आंनि केमेराखौहाय जाय हाबा मालिकफ्रा लाङोब्ला दे बुंथ'ले आं बेफोरखौ गावबा गावनो बुजिनांगौ गासिखौबो गावबा गावनो बुजिनांगौ आरोखि ना गावबा गावनो बुजियालाय मारैथो जानांगौ जाखो आरो बे भिडिअखौ ना आं बेयावनो दोनथ'नायसै मानो होनब्ला बे भिडिअखौ बेखौनो बार बार रायलायनाय जाखायो बुंनायाथ' रायलायनाया बुंनाया बेनिखायनो बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामनानै हो जाहाथे बे मानसिनावबो सहैया ने सहैगोन बिनिखायनो शेयार खालामनानै हो सोर जाखो हाबा जादानलाथ' सोरबाफ्रा सानगोन ए आंसोमोन नामा 2025 हाबा जाग्राफ्रा इदि साननो हागौ जाय जाय मानसिया हरबाय बिनि थाखाय मोजां जाय जाय थगायदों बियो आंगोन नामा होननानै सानना लादो आरोखि बिनि फट'आ आंनाव दंजोबो दै आं फट'खौ होथ'ले आं भिडिअनि गेजेरजों फट'आ सोर बिलाय देखायहरलाय बुंनो हागौ लाबा आं फट'खौ होआ बिनिबो मान सनमान दं नालाय दासो संसार जादान बिनि फट'खौबो होआ आं जेबो खालामा आं मिथिबाय होआ आं लाबो बुजिथों बे मानसिया बे भिडिअनि गेजेरजों बुजिथों बेनो आरोखि बेनोसै होनला भिडिअआ आं आरो सुरु खालामफिननायसै हाग्रा एवफिननायसै आं बाय बाय